আৰু যোৱাবাৰটো 2020 সুন্দৰভাৱে হাগ্ৰামা চিফ প্ৰমোদ বড়ো ডিপু চিফ হৈ যায় সেইটো সময়ত। गोजोन्थों रायजोफोर बयनिसिमबो दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मोजां भिडिअ लानानै फैदों आरोखि ना। बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था, नायलाङोबा बुजिगोन आरोखि ना। सिगां जे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जों बयबो रायजो राजाफ्रा बर'फोरखौ खौसे जाजानो लुबैदोंमोन नङा होमबा? बयबो हास्थायदोंमोन। बे हास्थायनाया मानो जायाखै बा सोरनि थुनलायनायाव खौसेथिया फैयाखै होनोबा जों दिनै मिथिनो मोनबाय आरोखि ना रायजोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौल' नायलां, नोंथांमोना मिथिगोन। जोंनि बर' हारिखौ खौसे खालामनाया जाहैबाय चन्दन ब्रह्म ओमफ्राय बिस्वजित दैमारि सार। बिसोर सानैयानो माने बर' हारिनि खौसेथि जानायखौ लुबैया होननानै जों खोनानो मोन्दों आरो मिथिदों आरोखि ना। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। सिगांहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा एसेबां माने खौसे जाजानायखौ लुबैदोंमोन, खौसे हास्थायदोंमोन जोंनि पलिटिक्स हान्जाफोरखौ आरोखि ना। बिनि गेजेराव रायलायनाया 99% थांबायमोन आरो बे 99% थांखांनायनि उनाव जेब्ला मिलायहां जायो होमब्ला खोथा बाथ्रा मिलायजोब्बाय। दानि सोलिफुबाय थानाय जे जोंनि सरकार मानगोनां हाग्रामा सारा चिफ जागौमोन, ओमफ्राय प्रमोद बर' सारा डेपुटि चिफ जागौमोन होननानै मिथिदों आरोखि ना। बिनि गेजेरावहाय माखासे जोंनि पलिटिक्स सानैसो लिडारफोर दङ, बर' हारिनि लिडार आरोखि ना बिसोरो। दा बिसिनि थाखायनो जायाखै बा बिसोरनो बर' हारिनि खौसेथिखौ लुबैया, खौसेथि जाजानो बादों होननानै बुंदों आरोखि ना। खौसेथि बिसोरनो खालामाखै। नाथाय बेनो दै रायजोफोर, माने बे बाथ्राया आं बुंनाय नङा, जोंहा इमानुएल बिथाङा बुंनानै फोसावदों आरोखि ना। बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ आं बारा मिथिजोबा, खिन्थु इमानुएल बिथाङा बुंदों बेबायदि आरोखि ना। दा नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय बेनि बुंनाया सैथो ना सैथो नङा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरोखि ना। যোৱাবাৰটো 2020 সুন্দৰভাৱে হাগ্ৰামা চিফ প্ৰমোদ বড়ো ডিপু চিফ হৈ যায় সেইটো সময়ত। কোনে ব্লক কৰিলে? আমাৰ চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, বিশ্বজিৎ दैमारि ডাঙৰীয়াহে ব্লক কৰিলে। অন ৰেকৰ্ড কৈছোঁ। আৰু যোৱাবাৰটো 2020 সুন্দৰভাৱে হাগ্ৰামা চিফ প্ৰমোদ বড়ো ডিপু চিফ হৈ যায় সেইটো সময়ত। কোনে ব্লক কৰিলে? আমাৰ চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, বিশ্বজিৎ दैमारि ডাঙৰীয়াহে ব্লক কৰিলে। অন ৰেকৰ্ড কৈছোঁ। আৰু যোৱাবাৰটো 2020 সুন্দৰভাৱে হাগ্ৰামা চিফ প্ৰমোদ বড়ো ডিপু চিফ হৈ যায় সেইটো সময়ত। কোনে ব্লক কৰিলে? আমাৰ চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া, বিশ্বজিৎ दैमारि ডাঙৰীয়াহে ব্লক কৰিলে। অন ৰেকৰ্ড কৈছোঁ।